बेयो जाबाय सानसेयारि बड'सा खौरांलाइनि दिनैनि थामहिनबा 2 जानुवारिनि बिसान। दिनैनि बिसाननि थुनलाइयारि आयदायाव सोर सोरनि लिरथिया सेबखांजादों बेखौ फोरमायनो थाखाय आखायाव लानाय जाबाय। क'क्राझारनि उराय ब्रह्मनि नेवसिनानै दाथां अनजालि, बाक्सानि गपालराम सियारिनि रुमिखौ हास्थायो आं, अनसुला बसुमतारीनि जोहोलावफोर, टिकेन्द्रजित देउरिनि लाइमोन, फुंजा बर'नि गिबि सिमां, क'क्राझारनि निजरा ब्रह्मनि दुखु हांमा, जयश्री बर'नि थं गोमानाय गोर्बो गोसोथोनायनि लाइजाम गांसे फागुननि मुङै फागुन, क'क्राझारनि बिरखां मुसाहारिनि राजानि मोदै आरो क'क्राझारनि रन्जिला बर'नि नोंनि सेराव खन्थाइया सेबखांजादों आरो कामेस्वर बर'नि समनि थिननायाव आरो रोन्दाव मोसाहारिनि बिदा गोदै सुंद' सल'आबो सेबखांजादों।